गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ चिराङाव गोदान थाखो खथा आरो बाथौ आश्रमनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरआव सोलोंथाइ आरो हारिमुखौ जौगाहोनो आगान होनानै मानगोनां सीएम श्री प्रमद बर'आ दिनै मोननै गोनांथार मावथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे मावथांखिफोरनि गेजेराव सम्पाबति गोजौ फरायसालियाव उफ्रा थाखो खथा आरो चिरां जिल्लानि सामथाइबारि भिजिडिसिनि सिङाव बाथौ आश्रमनि थाखाय गोदान बिल्डिं लुनाय जादों। मानगोनां एमपि श्री जयन्त बसुमतारी, मानगोनां एमएलए श्री निर्मल कुमार ब्रह्मा, मानगोनां एम श्री विल्सन हासदा आरो श्री साइकं बसुमतारी आरो मानगोनां एमसिएलए श्री माधव चन्द्र सेत्रीमोनहा बे हाबाफारियाव दंमोन। दैदेनगिरिफोरा मिजिं थिदोंमोन दि बे गोदान सुबिदाफोरा सोलोंथाइखौ जौगाहोनो आरो ओनसोलाव हारिमुआरि बेसेनफोरखौ जौगाहोनायाव मदद होगोन। नैथि खौराङावनो दङ आसामनि फरायसाफोरा दायो बेसेन नाङै कलेज मुं थिसननायनि थाखाय रेशन कार्ड बाहायनो हागोन। आसाम सोरखारा फरायसाफोरनि थाखाय फरायसालिमायाव बेसेन नाङै मुं थिसननायखौ गोरलै खालामदों। दा फरायसाफोरा खालि गावसोरनि रेशन कार्डखौल' दिन्थिनांगोन। गामिनि गाहाय फोरमानलाइ बायदि जेबो उफ्रा फोरमानलाइनि गोनांथि गैया। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थिनि थाखाय इउपि दोलोनि इस्ताहारखौ बेखेवनायनि उनाव मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावना होयो। बे हाबाफारिखौ गुवाहाटीआव थानाय दोलोनि गाहाय मावख'आव आसाम इउपिनि आफादगिरि दिलीप सयखियाजों लोगोसे खुंफुंनाय जादोंमोन। बे गोदान आगाननि थांखिया मुं थिसननाय खान्थिखौ गोरलै आरो गोख्रै खालामनायनि गोरिब नखरनि फरायसाफोरखौ हेफाजाब होनाय। आसामनि पन्चायत बिसायख'थियाव 2 मे आरो 7 मेआव मोननै खोन्दोआव जागोन। भटफोरखौ 11 मेआव साननाय जागोन। थामथि खौराङावनो दङ पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारतआ पाकिस्तानाव थानाय मोन 16 इउटुब चेनेलफोरखौ बेन खालामदों। जम्मु काश्मीरनि पहलगामाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव हारियारि मुगैलायनाय गोसारहोनायनि थाखाय भारतआ पाकिस्ताननिफ्राय मोन 16 इउटुब चेनेलफोरखौ बन्द खालामदोंमोन। बे खामानिखौ नखर बिफाननि सुबुरुनाव लानाय जादोंमोन। पहलगाम खाथिनि बेसरन गांसो फोथाराव जानाय बे गाग्लोबनायाव सा 26 नोगोरारिफोर थैदोंमोन। बेयो 2019 मायथाइनि पुलवामा दुखुनांथाव जाथायनि उनाव बयनिख्रुइबो गिख्रंथावसिन गाग्लोबनाय। हायुङारि नायबिजिरग्रा एजेन्सि एनआईए गाग्लोबनायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। सासे आईजी, डीआईजी आरो एसपीजों लोगोसे गागि मावख'गिरिफोरा नायबिजिरनायखौ नायगासिनो दं। एनआईएनि दोलोफोरा 22 एप्रिलनि गाग्लोबनायनि समाव नुजाथिनाय नुगिरिफोरखौ सोंथि खालामगासिनो दं। बे समावनो भारतनि रौनिया हानजाया हाई एलार्टआव दं आरो उदखारिफोरखौ नागिरनो थाखाय नागिरनाय हाबाफारि लागासिनो दं। हादोर नाङैनो सुबुंफोरा हेंथा खालामगासिनो आरो पाकिस्ताननि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि खालामगासिनो दं। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि होबथाजानाय चेनेलफोरा नंखाय खौरां फोसावगासिनो दं आरो हारियारि दाङाबाजि सोमजिहोनो नाजागासिनो दं, जाय हायुङारि रैखाथिखौ खहा खालामनो हागौ। ब्रैथि खौराङावनो दङ आसामनि उदालगुरियाव हाग्रानि मैदेरा 56 बोसोर बैसोनि सुबुंखौ बुथारदों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला उदालगुरि जिल्लानि माजुलि साहा बागाननि सिङाव हाग्रानि मैदेरा सासे 56 बोसोर बैसोनि सुबुंखौ बुथारदों। बुथारजानाय भुटिया कर्मकारा गावनि बोरमाफोरनि थाखाय बिलाइ लायनो थांदोंमोन जेब्ला मासे हारसिं मैदेरा बिथांखौ गाग्लोबदोंमोन। बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो। मावख'आरिफोरा मुंख'दोंमोन दि बे मैदेरानो माखासे समनिफ्रायनो बे ओनसोलाव गिदिंगासिनो दंमोन। बे दाननि जागायजेननायाव आसामनि गसाइगाव महकुमानि रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव हाग्रानि मैदेरा फुरेन गयारी मुंनि सासे सुबुंखौ बुथारदोंमोन। गयारीया बिहु फालिथायनि थाखाय समाव मोनसे मोसौ गुमग्रा पास नागरिजों ओंखारलांदोंमोन, जेब्ला मैदेरनि फालोआ हाग्रा ओनसोलनि साखाथियाव बिथांखौ गाग्लोबदोंमोन। जायगानि सुबुंफोरा बे ओनसोलाव गले गले मैदेरनि गाग्लोबनायखौ लानानै जिंगा सिखांदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।